দিনে এজেন্ডার এদে হ্যাঁ ন বস সাহস বাই নর বুরু বস হলো তুই নং বাংলাদেশনি ফাইনি কক সামাখাবা নং সিও এজেন্ডার উগ্রপন্থী জাত বাংলাদেশি জাত নো মানে কক ফিরক নাই আংকে নিনু মন্ত্রী নিন সিয়ার তংলা আগামী নেক্সট 2029 নাইগেরানো নিনু চেয়ার ভাইকে তো जों बायसिनो मन्त्रि खाबले जोंनो तुइसिनो मन्त्रि खाबले जनगण तुइसि दानो नुता आरो जा बुरु बसनो फाइ नुता आरो हठात के नो जों अब नाइतु तंफाय खाबले बांग्लादेशि नोंसा आसल बांग्लादेशिले 11 अक्टोबर 2025 सालमारिगो तिनि तमानि बांगै अरो हाके बरकमा कुथुलाय खाते तमानो मेसेज रवानि बांगै निरक तिनि जोनो रिंखा हामबाय मिडिया फ्रेम दङ दिनै जों आरो थुङै माखे बसे थांनाय हजाग्रि मेला जे शान्तिर बाजारनि स्कुल माटो केहा रियांगनि फेस्टिवल तर अब प्रत्येक बছर अब देखि चलियो 33 तम उहा आरो जागाव चिनि त्रिपुरानि चिफ मिनिस्टार ब्रह्मनां मानिक साहा जे बुंकाव साम चिनि ब्रुरावनो जे बांग्लादेश पार्वत्य चट्टग्रामनि केहा पर्वतनि फाये त्रिपुरा राज्योआव रियांगराव त्रिपुरा सेटेल खेपेयो हेमनो आबनो तेसे जों मुखा दुमनि कारण मुखा सामन कारण सिनि जों बो प्रेस मिट माखेहा ममले जों सुदु ताव जे त्रिपुरानि या सारा भारतनि परिवेश जे चले दङ ताव जे इलिगेल माइग्रेन्ट नतैया आबनो ते सामो जागासे तिनि काहामनि सा তিনি চালাইমু নলাইমু কেহা সমাজনি তো মানে বদিমা ফেস্টিভেল আছে বদিকে जों হঠাৎ করে বাংলাদেশনি ফাইয়ে ত্রিপুরাও রিয়াং রকম ফাইনি হিংসামন কারণ তিনি जोंब মাকথুংয়া কারণ जों বনন কক্সেন जुगो যে বিজেপি নি বা যে কোন পন্থ কেহা ত্রিপুরানি চিফ মিনিস্টার বিনি মুখুদি বদিকে মুখাইমো बेथाके जों जाया जों आपनो कमेन्ट खेव जों आगामी दिनो जों अमरपुर डिविजननि अंगे रो जागाव के हाक्तल के आपनो बिखु रेली खेनाय टोटली बकौनो बद्द खेनिथ बकौनो रिसाला निथ जों बन कक जायनाय जारा चिनि ब्रु रो सिनाय नुनाय एनजिओ तंनाय रो जारा पार्टी तंनाय रो आं बन कक जाय जुबो चिनि एमएलए एमडीसी रो जारा बीजेपी रो चिनि खेतोंनाय ताखुर नां कक जाय जुबो बसकांगो बदि खे कौ साते म बे थाखे ब्रानफम खासात ना को किंतु बकौले स्टे हाकौया त्रिपुरानि चीफ मिनिस्टर से बदि खे सातों हंके जों ताहा चिनि मुखावो जों खानांले नाय नंगाय मामले जों कखनो बांग्लादेश नि दुया त्रिपुरा राज्योआव क्षुं मालाय रो त्रिपुरानि जों भूमिपुत्र त्रिपुरा हानिमसा कारण चिनि ताव त्रिपुरा राज्योआव फा हेमाखे रियांनो से हांकम पाय फा राजा थेके रम्बे तिनि सुजराते जों जे राजानि सिंक्रानि सेनापति इंगे राज्य रायसंमुनि फायने ब्रुरो तिनि मातारबारिनि जे आरो जे मुतायो चिनि ब्रु सारा आरो बलिसि सरेयाके बदि बेक्षुं मालाय फेमसे तिनि जों हठात करे बांग्लादेशनि फायने रहेके चिनि मुखा सामन्तो बंकेहा आरिं ब्रुया बुंनांनाय सने ब्रु बुंसे बदिमा षড়যন্ত্র खेहाके चिनि खाव तंगया आमबो जारा ब्रांबेक बाय तंनाय राव ब्रांनां काबो नां आरो पार्टी तंतंफ किंतु बुसकां बदिमा दफानि बो सामंके नापो कौ फेरो थै दरका तिनि चुनुया केहानापो बबिनि तिये कौ सालायमो तिनि बीएस कु नियुया तिनि आरो निनि हजाग्रि मेला पालनाय रपंथो बाकी चिनि जारा नांनाय सुनाय निजुग बांमा दङ समाजपतिनि चौधुरी दङ किंतु कफेरया एकमात्र चिनि ब्रह्मनां सार बबरंजन रियां टीटीएडीसीनि ईएम बुं केहा कफेरहा त्रे चिनि ब्रह्मनां विधानसभानि एमएलए ब्रह्मनां सार फिलिप्स कुमार रियां ब्रांकनि चुसे कफेराव तिनि आबो कफेराव म जागाव मंच साकाव जेबाबेखे ए बीजेपी नि एमएलए तंनाय चिनि ब्रुनो रियांनो बंना सिं हे तंगसे आलसे बुंसो ता तकर तंका चिनि खा सामलम सान जराव साय तं आबो साबायला भया आरिमबो या बुसकांनि सालो जों जे फंतो नांखे बजे जोंनो बांग्लादेश नि भाइनै र हेम आपनि तुये जों प्रतिबाद खेनाय आबो प्रतिबाद बुसकांनि जे
13 তারিখও অমরপুরও চিনি একদম বিরাট ধরনের একটা চুং বিখুট রেলি খেনায় আবশ্যক চুং প্রস্তাব লালাই দङ आंबो ये बुस्कानि सालो बदिखे सामनो जों मामथनाय आर जों आबनो गसलामैया जों चिनि इतिहास मामथनाय जों कि बांग्लादेशी नाकि त्रिपुरानि जों आबो जों काहमके मामथनाय किन्तु बुं बांग्लादेशीनि उंमैमायो बिनि परिचय उंमैयो बांग्लादेशीनि तिनि सुजराते बांग्लादेशो ब्रानि परम्परा उंमै फेमो तिनि सुजराते कारेन बिल दङ तको आबदि मानस बांग्लादेशनि हिन्दि किन्तु जों रजुक जुतुं थांनाय राजानि आदेश राजानी केहा उपाधि उंगे राजानी केहा सिंक्रा उंगे से बांग्लादेशी है केबा नुति जागा थांसो हा चिनि इतिहास रु दादि चुंकी बांग्लादेशी चुंकी ना त्रिपुरानि बुमपत्र तिनि सुजराते जोंनो पीबीटी जो तोरो तिनि सुजराते रियांग रनो केहा रो माने आदिम जाति हिया चिनि आदिम जातिनि जोंनो केहा स्नियमो 75% ट्राइब काउ भारत बसर पीबीटी जे किन्तु जों बर' सिनिया दङ चिनि इतिहास नायनाय दे जे रायमा शर्मा जे आरो जागाव दुंबुर खेमा जागाव द्रुम द्रुम मालिक चिनि ब्रो किन्तु तुइथे मबाय तिनि जागा जागाव आसाम थानाय था बाहाबा मिजोराम थानाय था माक्साइ था किन्तु चिनि दफाव परा सिखित आसु उक्रिमयो जोंबो जों आसु हाले मेया मयो किन्तु तावनि जुगले जोंबो सिसा आंबो जोंबो दिखे बांग्लादेशनि फाइने रहे मले जों कोसेलामया आपनो जों माने मया आपनो जों टोटली कन्वेन केव आगामी दिन जों खे थाना आर जों रखा निमसा आर जों जदि से बांग्लादेशनि के ब्रां प्रमाण थं इनतो आपनो आइनखौ सामजुमो ते के हाके भारत बाय त्रिपुरा राज्य अंतर्भुक्त उमनि परेव भारत बाय त्रिपुरा अंतर्भुक्त उमनि परेव आपो अपनो बांग्लादेश नि पार्वत चट्टग्राम आपो जत त्रिपुरानि हा आपो किन्तु ब्रां आसु तुंतुमयो रियां तुंतुमयो क्रेले हिमया किन्तु सबसे बांके र त्रिपुरा राज्य न रियां बा आंबो एक मम्मी चुनरो बांग्लादेशी हिबिदों आंबो या आबो बांग्लादेशी हिमरनो नितो आंबो हास्टेन लुकुरनो बनो कोक्स एमपिओ फादि चुनु लगेरि पाइदि जों बुस्कानि छालो जों माफ्लुनाय बदिमा जों प्रतिबाद माखेनाय जों प्रतिबाद खेया चुपके तहाके आगामी दिनिया रियानिया जमत्यानो बांग्लादेशी हिमयो देबो मनो बांग्लादेशी हिमयो हिमिया कोनो प्रमाण तै आबो सुदु केहा दफानि बाया आबो जत टोटली 19 दफा ट्राइब 19 ट्राइब नसे बोले बांग्लादेशी हिमो सकलाया आंबो स्पो बांग्लादेशी स्पो त्रिपुराबासी आबो जों प्रमाण नाले मानबो पान्दावो आंबो तिनि मिडिया मा फयो हामबाय हिंगे सर चिनि सोमोंते कायसा दङ लुकरनो किसा सावि खनावदि जे अमो कायसा पार्टी दे नाकेबा संस्था दे अमो कायसा सारि हिंगे ते कायसा जों मिरन खुक्तनि खानाखा जे बुसकांगो रेली कायसा खाजनो हिङै अ रेली बो सालमारियाव खाजनो ते बो थायो अबनो किसा लुकु थानि स्राय स्राय के सागे बेलाके हामबाय बेलाके हामबाय चिनि कक्थमनाय मिडिया पार्सन रगनो ताम हिमबा वंखा कायसा ता कक संमनि कक आसायखा अमोकी पार्टी दे बा अमोकी एनजिओ संस्था दे अमो कायसा जों सिविल सोसाइटी अर्थात तिप्रासा कुंथाय भारत नो हुनमाखा ताम हिमबा जे ओ सुकांने 8 तारिखनि जे गत नानो दिस्ता बर जों प्रेस मिट आसलायमानि आ प्रेस मिट खासिनि अरत त्रिपुरा हास्टेनि ताबक जों नायकानि खलाय तनाय चिनि प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा बकायसा चिनि 33 स्टेट लेवल नि हजाग्रि फेस्टिवल लो थांगै कायसा चिनि बुरु बसंनि हजाग्रि फेस्टिवल लो इनभाइट खायजामा जागा बकायसा खूब हाय पेरि फेमान पे जों कायसा बेलाके जों खाव दुख नांगौ खा दुख नांगमनि खाताबो आबनो ब त्रिपुरा हानि कायसा न फांगै बु फांगै सितिनो अमहाय कक साइ दंखै जों बोसाबुतै रक बुसुबुथाय रक तिनि बनि कक हाय खलाय जोंबो नखानानि ते अर कुनु फान बादा करि सराय सरायमो कारण नों जे जागाव अमहाय कक सावो नों कोनो निनि इतिहास फुनुग रमानाय दे रियां समाजनि बर' रक बांग्लादेशनि फायबनै निनि लाइबु मदे तं ब बिसिबो बर' बांग्लादेश तं ब स्टेट नि होयतेके बर' फायखा ब कान्ट्री नि सिमि बर' अर त्रिपुरा हाव फायखा निनि जे कग तो उसुम तो कगले जदि ससि निनि थिय सय सय प्रुफ तं खांके बांग्लादेश नि नै ओरियां नि बसंग रक त्रिपुरा सार जोंनो दाग दाखे लाइबु मानो फुनुग मारनाय नों दाग दाखे लाइबु मा फुनुग बायंके अमानि जवाब जों सानाय फतेबो अमा उसुरबाय थागिया तिनि प्रेस मिट नों रियां बुरु बसंनि नोंबो मुंखमानि अमा रियां बुरु बसंनो नोंबो मुंखमानिया तिप्रासानो नोंबो मुंखमानिसि बांग्लादेशी हिन तिप्रासानो नोंबो मुंखमानि जमा सुदु नोंताबो बुमुं नामानि बागै अमा कायसानि दफानि बुमुं नों खसायनाखा किन्तु अमा कायसा बुमुं खसामानिया नों सारा 19 ता दफा तिप्रासा कुंथाय बारा तमानो नों परिष्कार खाजाक
बांग्लादेशनि हनै किन्तु नों और जागा बरफ खरक सानिबो मुं कायसा दफानिबो मुं नामनि बेलायखे सालिया नों अमनि जवाब मारनाय अमनि रिप्लाय मारफिनाय रये आंखे बुसकांनि इदानीं 8 नि 3 बोसोर 11 तारिख नों कक सामाहाय सालसा सालनि बिसि रिप्लाय रे आंखे उतिरपुरा हा तमां नायदि नों अमनि सय सय लाइभ माति खलायदि ब राजानि सिमी ओ बुरु बसंग रक फाइ फाइ ब राजानि सिमी देबरमा बसंग बर जागा बुतं ब राजानि सिमी रायकसा रायको सं खावै फाइ बनि स्टेटमेन्ट नों मारनाय रये आंखे तिरपुरा हा संसारै रनाय न अ निरो पदे पद थाखा आंखेब्लेनो कोनो नरमपन्थी आरो सरि कोनो चरमपन्थीया जों मबाइल कायसा तुइ मेडिया फाइका आंखेब्लेनो जोंनो चरमपन्थी होनो कायसा कलम तुइ कक साखा आंखेबो जोंनो चरमपन्थी होनो उग्रपन्थी होनो नों ताबो कक साइथा मागे नोंखौ उग्रवादीनि एजेन्डा रे दे हा नों ब साहस बाय नर जान बुरु बसनो तुइ नों बांलादेशनि फाइ कक सामाखाबा नों सिओ एजेन्डा उग्रपन्थी जात बांलादेशी जात नो माने कक फिरब नाय आंखे निनु उ मन्त्री निनु सियार तंगलाक आगामी नेक्स्ट 2029 नायगेरानो निनु उ चेयर भाई के तंग जों बायसिन मन्त्री खाबले जोंनो तुइबिसिन मन्त्री खाबले जनगण तुइबिसि दानो नुता अरा बुरु बसनो फाइ नुता बारो हठात के नो अब नायतु तंग फाइखाबले बांलादेशी नोंसो आसल बांलादेशीले हा निनु सयतानि सामुं थागदि काहामाखे हाय कामनि जवाब रनाय 19 दफा तिफ्रा सातंनाय दं सिरि सिरि आतक तंगलाक दे अमनि बिखु मिसिल खालायनाय जों जले मुं पान्दा फुनुनाय बुसकां 13 तारिखनि अमरपुर आरदि ब्लक नि बिसिङाव आफ्रो तमा खालायनाय खालायदि जोंनि काहामाखे स्टेप नाय दङ अमनि जवाब रनाय होनै मा सौइनायदि आं कइनाय नों अमनो रिप्लाय रय हांखाय अमनो तेबु कुसुगो सौनाय ताबक जे अरो चिनि डॉक्टर मानिक साहा जे कक साइथामनि अरो चिनि रियां दफानि बरक रकनो बांलादेशनि फाइ मनिनो मन सुदु जों रियां हनि खसायनाय ओइ जों समग्र चिनि 19 दफा तमनि अम जोंनो न हु हनै जों हनि सिमा हनै जों ताबक अरो रियां सिमिबो मुं खुजाया तिप्रासा न मानि सुबो हायनि बाङै अमनो जों बिखुब खालायनायनि बाङै आं जत 19 दफानि बरक रकनो आं कयनाय आनि माफा आनि ताखौ बुकुब संनो बायदि बुसकांनि 13 तारिखनि जे बिखुब मिसिल प्रतिबाद मिसिल आरो जागोन ओ मिसिलाव चिनि माफा ताखौ बुकुब संनाय रक चिनि अमरपुर टाउन बिसिङाव जों कायसा रेलि खालायनायनि थां दङ ओ रेलिआव जतनो फाइ मानजा फाइबाय जादि होननाय आं जत माफा आनि ताखौ बुकुब आनि कुसुरकनो आं कक थाइजाथायनि कसारो नंनि बिसिंतै आं खानानाय मुसुगो नि जोंबो इनभल्व नाय होनै जोंबो फाइनाय होनै अमसों सिरिं सिरिं तंगला होनै नि फुक्ति आं खानानाय मुसु हायनो बाङै आं कयनाय फाइबाय जादि 13 तारिखनि